Ex Ndfb सोद्रोमाजों लोगोसे Ex Kloनि गोबां सोद्रोमाफ्रा UPPL दलाव जगदान Ex Ndfb सोद्रोमा आरो Ex Kloनि गोबां सोद्रोमाफ्रा दिनै UPPL दलाव जगदान जादों। नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों। दिनै सेन्ट्रेल इउथ UPPL मावख'आव Ex Ndfbनि सोद्रोमाजों लोगोसे Ex Kloनि गोबां सोद्रोमाफ्रा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै UPPL दलाव जगदान जाफैदों। राजु नार्जारी आरो UPPL दलनि गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दिनै सेन्ट्रेल इउथ UPPL मावख'आव गासै 4निबो बांसिन Ex Klo आरो लोगोसे Ex Ndfb सोद्रोमाफ्रा दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ मोजां मोननानै सेन्ट्रेल इउथ UPPL मावख'आव दिनै जगदान जाफैयो। कार्तिक बर्मन अपना तो वाइस प्रेसिडेंट माले जंबारी संदर से एक थकीले दिग्गज बोले सोनाकी रॉय हमारा असिस्टेंट से ट्रेनिंग में से बंदूक सलाब जाने हैं एडवर्ड हमार संप्रामारी ना Ex Ndfb नेक्स्ट गौतम रॉय प्रेसिडेंट चिरांग Jubesh Roy, Secretary, Chirang. How many sir? Manik Roy. Manik Roy আছে? নকয়। Manik Roy, Vivek Roy, Vivek Roy, Upen Swar, Upen मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय। 11थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभलपमेन्ट पटेंशियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन। बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन। बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन। बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों। बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन। फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन। फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।